खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ पुलिस थानायाव एफआइआर हैनो थाखाय जों दानिया पुलिस थानायाव थांनो गोनां गैलिया। दानिया न'आव जनानैनो केस होनो हासिगोन। नंगौ, जों बयबो मिथिगौ जों सोरखौबा केस होनो एबा एफआइआर होनो गोनां दंब्ला लेखा बिलाइयाव लाइजाम लिरनानै पुलिस थानायाव हैनाय जायोमोन। मैयासिम बेबायदिनो सोलियोमोन। नाथाय दायो दिनैनिफ्राय लेखा बिलाइ नङा, थानायाव थांनानै नङा, अदेबानि आखायाव थानाय गंसे मबाइलनि गेजेरजोंनो न'आव जनानैनो एफआइआर होनो हासिगोन। मख'जाथावदि मैया गुवाहाटीआव भारत हादरनि मानगोनां नखर मन्थ्रिया बेखेवना होयो एफआइआर इन्टारनेट पर्टेल, जायनि गेजेरजों आसामनि जायखिजाया थानायावनो न'आव जनानैनो एफआइआर होनो हासिगोन होननानै फोरमायना होदों। मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा मैया उदालगुरि जिल्लानि हरिसिङा कलाइगाव सार्केल मावखुलियाव नायगिदिंहैयो। मिथिनाय बायदिब्ला दायो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा हा-हुनि थाखाय गोबां हाबा मावनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों आरो दायो गोबां जिल्लाफोराव गोबां सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ राननायखौबो नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दायो उदालगुरि जिल्लायावबो हा गैजायै सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होनो थाखायनो मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा आरो कलाइगाव मोननै सार्केल अफिसाव हानि सोमोन्दै नायबिजिरहैनाय जायो होनना खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार केन्द्राबिल दैजिगुरि गामिनि साखाथियाव मासे अजगर जिबौ बोखांनो हायो। मिथिनाय बायदिब्ला बे अजगर जिबौआ हाग्रानिफ्राय मानसि थाग्रा गामिसिम फैबाय थादोंमोन, जाय जिबौखौ गामिनि रायजो राजाफोरा हमनो हानाय जायो आरो बे अजगर जिबौखौ 14 फुट गोलाव आरो 20 केजि लिरथायनि होननानै मिथिनो मोननाय जादों। उनाव गाहामैनो गाहाम बोखांनानै सरायखलायाव थानाय चक्रशिला हाग्रा बिफाननि मावख'आव गथायना हैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जायो। धेमाजि जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाथाया जादों धेमाजि जिल्लानि बालिजान गामिनि सासे आइजोखौ दायनि साजायना लामायाव जुनाद बायदि आखु बाहायनाय नुनो मोननाय जादों। नंगौ, दिनैनि बिगियानारि मुगायावबो बेबायदि दायनि सन्देह खालामना अयथासार खालामनाया जोबनानै थाङाखै। मिथिनाय बायदिब्ला हा-हुनि जेंनाखौ लानानैनो बालिजान गामिनि रायजो राजाफोरा बेबायदि अगेन आखु खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों, जाय जाथायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रों रावजों सोंखारिनायखौबो नुनो मोननाय जादों। गुवाहाटीनि खानापारायाव 44,703 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनलाइ राननाय हाबाफारि। नंगौ, जेरै खोथा होनाय बेबायदिनो हाबा मावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव खोथा होनाय लेखायैनो दायो गासै 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनाय थांखिजों मैया आरोबाव गासै सा 44,703 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथिलाइ गथायना होनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो भारत हादरनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गोबां केबिनेट मिनिस्टारफोरा बाहागो लादोंमोन होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। मोनसे रायजोखौ सिफायनोबो हायो आरो हारिखौ दानोबो हायो, सरकारखौ दानोबो हायो आरो सिफायनोबो हायो आरो सासे सुबुंखौ बोख्लायनोबो हायो आरो बोखांनोबो हायो। बेनो जाबाय मिडिया। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। नंगौ, मैया तामुलपुराव जानाय दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि गौथुमनि मावबादायाव बाहागो लानानै बुंदों बे बाथ्राखौ मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा। क'क्राझार सोहोरनि रुपाथि नोगोराव सिखाव। दायो क'क्राझार सोहोरावबो मोनसेनि उनाव मोनसे फिसा फिसा सिखावनि उत्पात जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, मैयाबो
हरसेयावनो रुपाथि नोगोराव 3 मानसिनि न'खराव सिखाव हाबनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला गंथामबो न'खरा खाथि खाथिमोन। मख'जाथावदि सिखावा खोरखिजों हाबदों आरो सना रुपा आरो माखासे रांबो मोनलांनाय जादों होनना मिथिदों। लोगोसे मबाइलखौबो लांदों। थामहिनबा गासै गंथाम न'खरजों 2 लाखसोनि मुवा बेसादफोरखौ लांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बङालमा पुलिस थानायाव आरोबाव 5 नकल सना फालांगिफोरा गावखौ गथायदों। नंगौ, दायो लखिमपुर जिल्लायाव एसपि आनन्द मिश्राखौ गिनानै जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन थानाफोराव बायदि नकल फालांगिरिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दाबो गावखौ गथायफैनाया खम जायाखै। मैयाबो आरोबाव बाङालमारा पुलिस थानायाव गासै 7 सना नकल फालांगिरिफोरा गावखौ गथायफैयो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेलासिपारायाव सासे फालांगिरिखौ गुलि गावना बुथारदों। जाथाया जादों मैया मोनानि 11 रिंगायाव। सासे बासेर आली मुंनि फालांगिरिखौ बेलासिपारा वार्ड नं 8 आव गावनि भारा थाग्रा न'आवनो सिलाइजों गावना बुथारनाय जायो होनना मिथिनाय जादों। नंगौ, बे जाथायखौनो लानानै मैया बेलासिपारा थानायाव मोनसे दुंहाव थासारिया सोमजियो। दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौनि थाखायनो बे दुंहाव थासारिया जादों होनना मिथिदों। मख'जाथावदि बे जाथायखौ लानानैनो मैया धुबुरी जिल्ला छात्र मुक्ति संग्राम समितिआ गोख्रों रावजों सोंखारियो आरो दायनिगिरिखौबो थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनांगौ आरो जुदि एसडिपिअआ बुंनाय बायदि 24 घन्टानि गेजेराव दायनिगिरिखौ हमनो हायाब्ला उननि समाव मोनसे गोख्रों थाना घेराव खालामनाय हाबाफारि लानाय जागोन होननाबो बुंथिबावो बिथांमोनहा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।